बैसाग दाननि 5थि सान बे सानाव नैबे खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय बावरागुरि गामियाव मोनसे रंजा बाजायै रंजालि बैसागु फालिनायखौ नुनो मोनदों आरो बेयावनो नोंथांखौ आलासि महरै हांख्रायना लाबोदों। दा आलासि महरै बाहागो लानानै नोंथाङा बे समाव मा बुंगोन? नोंथां ससियेल मिडिया मोननिसिम गोजोननाय जासिग्रोबाय आरो सारा बर' माहारिनिसिम आङो बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। आङो दिनै खुंग्रिंनि सिङाव थानाय नैबे बावरागुरियाव आलासि महरै नुजाफैनो मोननानै आरो आं हांख्राय हरजानानै बिथां बावरागुरि गामिनि लाइमोन स्पर्टिं क्लाब आरो लोगोसे बैसागु फोरबोखौ खुंफुंनो लानाय सोद्रोमा बिथां आफादगिरिजों लोगोसे गाहाय लिंथुमगिरि आरो गामिनि सोद्रोमा बयनिसिमबो आङो गोजोननायखौ जासिदों। दिनैहाय जे बैसागु फोरबोआ जोंनि आसामनि थागिबि बर' माहारिनिनो मोनसे बयनिख्रुइबो देरसिन फोरबो। जिहेतु बे फोरबोआव जोंनि बर' माहारिनि आसार खान्थि, राव धोरोम, गाननाय जोमनाय, हारिमुफ्रा बेरखाङो आरो बे बैसागु बोथोरनिफ्रायनो जोंनि गामि ओनसोलाव रायजो जानाय बै रायजो जागिरि आबादारि मावनानै जाग्राफोरा बैसाग जोबखांनायनि उनावहायनो आबाद मावनाय आरो गावनि संसार जानायखौ दैदेनलांनांगौनि थाखाय बिनिफ्रायनो जागायो। बिसेसकै बुंनांगोन जोङो गामियारियाव थाग्रा हिसाबै जोङो बैसागुखौनो बांसिनै जोंनि बर' माहारिया फालियो आरो बे बैसागु बोथोरावनो जोंनि माखासे समाजारि बादफ्राबो सोलिबोदों। जेरैहाय जोङो बैसागु समाव गुबुन गुबुन ओनसोल लायै ओनसोल मोसौ थुखैनाय हाबाफारिया एखमबा संक्रान्तियाव सोरनियाबा जायो, सोरनियाबा बैसागु 1 थारिखआव जायो। दा बिनि उनावहाय जोंहा मोसौ थुखैखांनायनि उनावहाय जोङो मोसौखौ मोजाङै थुखैनानै जोङो गाब रंगिना संगिना फुननाय, बेनि उनावहाय लाव फान्थाव माला बिबार गानहोनानै जोङो दिरुं गोदानजों बरायलांनानै जोङो दुब्लि बारियाव हगारहैनाय बे खान्थिफ्रा दङ। आरो बैसागु बायखांनायनि उनावहाय जोंहा मोसौनो गानहोखांनायखाय लाव आरो फान्थाव बेखौ जों बर' माहारिया जाया। बेयो जाहैबाय बैसागुनि मोनसे बाद खान्थि। बेजों लोगोसे जोङो बुंनो हायो बैसागु बोथोर एबा बैसागु होनोबा बैसाग दाननि 1 अक्ट'खौनो जोङो बुंनांगोन। बैसागुनि आगु सान, बैसागनि 1 अक्ट' बेखौ जोङो बुङो। बेनिफ्राय जोंनि बर' माहारिया 1 अक्ट'निफ्राय लानानै सानसिनि बे सानसिम जोङो फालियोमोन गोदोनि समाव। नाथाय फैयै फैनानै जों सानथाम आरो सानब्रैनि गेजेराव बैसागुखौ फालियो। आरो जोङो बुंनांगोन बे बैसाग दाननिफ्रायनो जोंनि दाउसिन दाउला बिफांनि रानहाबनाय जिउफोरा गोदान जिउ मोनो होननानै जोङो मिजिंथियो। जोङो बेयाव बैसागु बोथोराव जोङो सिगाङाव एसे जानला मोनला जोङो साननो हास्लाबियाव जोङो माने बैसागुखौ फालिबोफ्लांबाय। नाथाय दिनैनि समाव जोंनि गेदेर जोहोलाव गिदिर दैदेनगिरिफोरा साननायनि गेजेरजों मोनसे आदर्श आरो सानस्रिनि गेजेरजों बैसागु बोथोराव जोङो माबायदि मेथाइ खननांगौ, माबायदि गाननांगौ, माबायदि जोमनांगौ, नैबे थासारिया मोनसे मोजां आदर्श गोनां बे बुब्लियाव बेरखांफैबाय। आरो बे बैसागु बोथोरनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि गाननाय जोमनाय, मोसानाय रंजानाय मुसुरनाय बेखौ सारा बुहुम नाङैनो, सारा हादोर नाङैनो जोङो मोनसे माने मिन्थिहोनो जों खाबुखौ मोनदों। बेखिनिखौनो आङो बुंबाय। आथिखालाव नैबे ओनसोलाव गुबुन गुबुन गामिफ्रा बेबायदि रंजालि बैसागुखौ माने आब्रुथियै दिनैनि बायदि फालिनायखौ नुनो मोना। नाथाय खायसे गामिफोराव दासिमबो माने बेबायदि रंजालि बैसागुखौ फालिनाय नुनो मोना। दा बिथांमोनखौ मा खावलायो?
दिनै नैबे बावरागुरि गामियाव फालिनाय बायदि आं बेखौनो खावलायनो लुगैयो गुबुन गुबुन ओनसोल एबा गामिफ्राव दिनैहाय नंगौ बबेबा